24 ফেব্ৰুৱাৰীত লাখ লাখ কৃষকৰ একাউণ্টত সোমাব চৰকাৰী ধন আৰু 24 ফেব্ৰুৱাৰীৰ দিনটোত প্ৰধানমন্ত্ৰী মোদীয়ে মুকলি কৰিব 19 নং কিস্তিৰ ধন আৰু এই ধন লাভ কৰিব কৃষকসকলে बयनिसिमबो फिन खेबसे गोरबो सिंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय स' नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय आरो नोंथांमोना मिथिखाबाय निस्सय भिडिअआ मानि सायाव जागोन टाइटेल आरो बेबायदिनो थाम्बनेलफोरावहाय नायनानै ना थ' बिदिब्ला लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि एक्चुअलि लोगोफोर आङो बाहेरायाव दंफैयो थ' बेसेबां गोबाव जाखो आङो दिनै एसे फुल डिटेल्स लाबोनो सानदों आरो ना थ' आरो मा मावो थ' आङो एसे माने फुल डिटेल्स लानानै फैगोन दिनैहाय थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो बेजों लोगोसे आङो बेबायदिनो आपडेट्सबो लानानै फैदों थ' बे आपडेट्सखौबो आङो होलांगासिनो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि थ' जोंहा आपडेट्साहाय बेनो जोङो बयबो मिथिखानाय आङो बिखेखे CM ट्रिपल A आरो बेबायदिनो जोंहा PM किसान थ' बेबायदि आपडेट्सफोर लानानै फैबाय थानाय जादोंमोन दिनै आङो फिन खेब आरोबाव PM किसाननि सायावनो भिडिअखौ लानानै फैदों आरो बेजों लोगोसे आङो एसे फुल डिटेल्सखौ होलांगोन आरो ना मा मावो थ' आरो मबेयाव दङ थ' जोङो मिथिखाबाय जोंहा 24 फेब्रुवारियावनो PM किसाना फाइनाल जाखाबाय थ' 24 फेब्रुवारियाव हाबनो थांगासिनो दङ आरो जोङो आपडेट्स मोननो हादों आङो एसे इन्ट्र' भिडिअबो होनानै होखादों थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों जोंहा EKYC आ मास्ट बि थ' जोंनो नांथारगोन EKYC गैयाब्ला थ' फैसाफ्रा हाबनाय नङा आरो ना थ' बेखायनो EKYC आ गासैनाबो थ' जाजोबनांसिगौ दा आरो अलरेडि जाजोबखाबायबो जानांगौ आरो ना थ' जोङो 24 फेब्रुवारियाव मोननो थांगासिनो डाइरेक्ट एकाउन्टआव ट्रेन्सफार जाखायो थ' जोङो मोनसिगोन आरो बांद्राय गोबाव नेनो गोनां गैला ना बारा दिन गैला थ' जोङो साननैसो नेयोब्लानो ना थ' फैसाखौहाय जोङो मोननो हासिगोन आरो थ' बेसेखिनियानोमोन आपडेट्सआ आरो EKYC खौ बयबो खालामजोबनानै लादो आरो ना थ' बिदिब्ला लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि आपडेट्सआ आङो बेबायदि मोनसेल' आपडेट्स लानानै फैखादों आरो बेजों लोगोसे एक्चुअलि आङो मायाव थायो आरो बाहेराव बेसेबां गोबाव जाखो ना थ' आरो मा मावो आङो एसे फुल डिटेल्स लानानै फैदों आरो ना थ' एक्चुअलि लोगोफोर आङो बाहेरावनो दंफैयो आरो बेबायदिनो 4 दानसो बेबायदि जाबाय आरो ना फ्राय थ' जोबोद गरम जोंनियाव आरो बेबायदिनो रुमावबो फेनसो लगायनानै थानांगौ ओरैबायदि माने सान्दुङा दुंखावनायखा गोसोम जाजोबो स्किनाबो एसे थ' बेबायदिनो लोगोफोर आङो बाहेरायाव फैनाया फ्राय 4 माससो जासिगोन बाहेरायावनो दंथ'यो दाबो बर्थमान बेबायदिनो कम्पानि ना थ' कम्पानिनि बेबायदि प्राइभेट जब थ' हाबनानै दंथ'यो उपाय गैया मा खालामनो ना थ' लाइफआ बेकार आरो जोङो गावनि जायगायाव थानानै मावोब्लाबो जों खामानिखौलाय मोना नङा नाथाय एसे प्रब्लेम जायो आरो ना गोबां समाव खामानिफ्रा बेबायदि बन्द'बो जायो अखा बांखा ना नाथाय जोंहा बाहेरायावबा जेबो माने बेबायदि समस्या गैया थ' न' सिङावनो बिल्डिं सिङावनो खामानि सोलिबाय थायो कम्पानियावहाय ना जेबो प्रब्लेम गैया रानिं मावबाय थानो हायो आरो थ' देहाया मोजां थायोब्ला दा मा खालामनो उपाय गैया थ' जायगायाव थानानै मावोब्लाबो खामानिफोरानो गोबां बेबायदिनो ना अभाब माने सोलिजोबनोबो हाया जोङो बेबायदि सेलारिफोराबो गोबां खम ना थ' बिनि थाखायनो बाहेरायावबालाय जोङो एसे सेलारिफोरखौ मोननो हायो आरो ना आं थानाय जायगाया जाहैबाय तामिलनाडु स' तामिलनाडुआव दंफैयो तामिलनाडु एरियायाबो गोबांथार गिदिर गोबां डिस्ट्रिक्ट दङ स' जों थानाय एरियाया त्रिपुर डिस्ट्रिक्ट आरो ना थ' त्रिपुरावहाय बेबायदि दङ ओरैनोलाय गोबांथार बर'फोरबो दङ नाथाय आं थानायखिनियावहाय ना बेबायदि आं थानाय जि कम्पानि बेवहाय माने बेबायदि गैया आरो आसामनि गैथ'आ थ' जोङो बेबायदिनो
सानैसोल' दं माने बेवहाय थ' लोगोफोर बिदिनो बेस्थ' जानानै थानांसिगोन माथो खालामनो ना थ' जायगायाव थायोब्लाबो माने बेबायदि थोजासे बेबायदि खामायनोबो हाया थ' बेखायनो एसे बाहेराव थ' सोलिनोबो नांबाय ना आरो बेबायदिनो रिसार्चनिफ्राय लानानै आजिखालिथ' गोबां बारायजोब्बाय दामफोरा ना सासे मानसिया सोलिनानै बा थांनानै थानांगौआ गोबां गोनांथि जायो रांनि थ' बेखायनो जोङो माने कन्टिनिउ खामानि मोनोब्ला एसे सोलिनो हायो आरो बेखारनि जेंनायाबो बाराखा दा सरकारनि फारसेथिंबो बुंबाय थानो हाया ना थ' सोर साबैसेनो होनो मोनजोबनोबो हाया बयबो साख्रिखौनो मोननो लुबैयोब्ला ना थ' बेखायनो उपाय गैया दिनै बेबायदि जबबो गैया बेखायनो बाहेरायावनो दंथ'फैयो आरोना आरो इउटिउबजोंबो जोङो बेबायदि आर्निंबो खालामजोबनो हाया थ' एसे जोंनो गोबांथार रिसार्चनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै ना बेबायदि रांफोरनि गोनांथि जानानै फैयो स' बेखायनो आङो बाहेरायावनो दंथ'यो बेबायदि प्राइभेट जबफोर मावनानै आरोना थ' उपाय गैया बेसेबां दिन हायो ट्राइ खालामगोन आरो नाजागोन आरोना थ' बिदिनोसै लोगोफोर मा बुंबावनो गोबां सरकारनि आसनि एप्लाइ खालामोब्लाबो माथो खाफालावनो नाङा थ' माबा मोनसे मावनो सानोब्लाबो ना थ' जाया आरो एप्लाइ खालामोब्लाबो खाफालाव गैयाबाथ' आरो बबेयाव मोननो होनना बुंनांसिगोन दा थ' नङाब्ला जोङो जायगाफोरावनो ना थ' रांफोर लानानै जोङो खामानिफोर मावनो हायो नाथाय खाफालाव गैयाबा मा खालामनो ना थ' बेबायदिनो बाहेरायावनो मावनांसिगोन आरो जेसेबां दिन थानो हायो खाथिनो हायो थ' खाथिनांसिगोन आरो लोगोफोर बर्थमान मोजाङैनो दंथ'यो बिदिनोसै लाइफआहाय थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय आङो बांद्राय गोलावबो खालामनो सानाखै गोबांथार सरकारि आसनिफोरबो एप्लाइ खालामबाय नाथाय मोनसेबो जेबो नांजाया माथो ना थ' बिनि थाखायनो दिनै माने एसे दुखुजों आरोना थ' बाहेरायावनो प्राइभेट जबावनो एसे हाबनानै दंफैयो आरो मा बुंबावनो नङाबा थांनानैथ' थानांगोन ना थ' लोगोफोर बांद्राय गोलाव खालामला बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों